Good evening लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ गासैखौबो बरायहरनाय थाबाय। नै बिबारा जा मोजां बारदों आरोखि ना नै खोरखि जिङावहाय लोगोफोर। हाय लोगोफोर नै दा आङो ओरैनो नैबे गेट खाथियावहाय गसंनानै फोथारथिं नाहरगासिनो दं आरोखि ना। बेलासि सम जाबाय नालाय ओमफ्राय दा बायदियाव बेरायनो मोजां जायो। हांसोखौ इयावनो खानानै दोनदों आं र' देखायनि। नै हांसोआ बेयाव दै दं नालाय इयाव खानानै दोनदों आङो ना खनजानानै जाथों होननानै दिरुं गोलाव खानानै। फुरा बे दुब्लियाव मोसौ आरि खाजोबो आरो मोसौ गोनांफ्रा मोसौ खायो। बेरायहैनो लुगैदों लोगोफोर खिन्थु लोगोआनो गैया रावबो बेरायहैनो थाखाय। नायनोसै लोगोफोर दा जुदि बेरायहैनाय जायोबा नोंथांमोननोबो देखायगोन आङो। जा बेरायहैनो लुगैदों आरोखि ना लोगोफोर ओमफ्राय लोगोआनो गैया सोरजों बेरायहैनो। मा खालामनानै थाबावनो बाबाय आङो न'आव थाबाय थानो बरिं मोनथारबाय लोगोफोर। हारसिं मा खालामनो बाबाय। लामायाव फैबाय रेक्साबो फैफाबाय दानाबा। मानो फैनाय नोङो आंजों? आं जेराव थाङो बेयावल' थांफायो। नै लोगोफोर बेरायनो थाङोबा हाब्रुआ बेरायनो थांगासिनो दं जोंहा लामायाव। नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ होमबा। थ' थाबाय रेक्स। मावजिखौ नुना होसोबावबाय नालाय थाबायबावा मावजिखौ नुनानै होसोबावो। मावजिखौ नुना होसोदों रेक्सआ लोगोफोर। सैखाया मावजिखौ होखारहरखायो न'आवबो फैयोखाया। थाबाय थौ। बिदिनो मालाय दखान लुगासिनो दं नै। दखान बानायदों नै मालाय दखान। नुवाखै दखान बानायनायखौ नोङो? नै बास स्टेन्डनि इथिंमा थौ थाबाय थौ। मानो मामिनाव बिदो सनालिनो नैया सेन्देल नांगौनो। मामिनाव बिदो सनालि दाहायदो। नै बास स्टेन्डआ। थौ थाबाय थौ। लामायाव बेरायनो फैबाय डिस्टार्बसो खालामगोन नामा रेक्सआ आंखौहाय। सिदा थाबाय सिदा फाल्थुमिसो खालामबाय थागोन बियो दा। बेरायगासिनो दं होनबा लोगोफोर नै जोंहा लामानो सनालि आं ओमफ्राय रेक्स आरो। थान्दा हावा नांथारदों लोगोफोर बेरायनो मोजां नांदों। दाख्लैनो प्रग्रामा इयावनो जादोंमोन जोब्बाय। थौ थाबाय थौ। नैबेयाव नोगोद ना मोनो लोगोफोर। जा मेरला ना थायो आरो बेवहाय सारखांजोब्बाय मानसिफ्रा दाखालिफोरनो मेरला मोनबाय खोमा। जाम्बायालाय मा थास मोनखालाबायो बेरायनायावनो। नै इयावहाय आङो ना गुरफैयोमोन आरो बेफोरफ्रावबो ना मोनो ना थाजोबो आरो बेयावहाय गासिबावबो। हा? दाउ गैया। थौ थाबाय हाग्राथिं खालि हाग्राथिंल'। बहा दाउ? ए दाउबो नुहुरदों। नै बेयावनोमोन आं खारग्राया नालाय नै दाख्लैयो मासरुम मेला जानानै साफा लेथ्रा खालामजोब्बाय नालाय लोगोफोर। मेलाथ' खालामबाय खालामनायावहाय जाय लाबोदोंमोन नालाय फोसाबनानैबो गालाङाखै आरोखि ना। बैथिंथ' बांसिनबावसो लेथ्राफ्रानो। लेथ्रा खालामबाय जखन फोसाबनानैबो दोनफिननांगौ बिदि गियानानो गैया नालाय बिसोरनाव। साफा प्लास्टिक जोब बेफोर गासिबो। लेथ्राखौल' खालामनो रोंबाय फोसाबनो रोङासै। इयावनो खारोमोन आंहा दाना गैलानो नालाय लेथ्रा जाजोब्बाय।
नै लोगोफोर नायलाय नै बेयाव माबायदि गारदों बाबे खाथि थांनानै देखायहैनि बाबे प्लास्टिक आंखौलाय बेयाव खारनो मानो लाबोयाखै फैयाखैनोबा आङो लामायावसो खारबाय थादोंबा नै नायसाय माबायदि प्लास्टिक खालामदों बेयाव दखान होदोंमोन मैला खालामजोब्बाय ओमफ्राय नै बेयाव बे नायदो लेथ्रायैनो बेफोर प्लास्टिक गोजा जोबसै आरो नै प्लास्टिक गारजोब्बाय एकदम लेथ्रा खालामजोब्बाय फोसाबबानो जायो मानोबा बिदि लेथ्रा खालामो नै बेखौ गान्धी नोगोर होनो आरो लोगोफोर गसाइगावनि मा दाउब' बिरलांदों नुफेरासैलै मोजाङै मे होननायालाय बोरमासो होनदों दा दाउब'आ सोरबा मे होननानै गाबोनोहाय सनालिनि होननाया बोरमायासो मे होननानै गाबदों दा दाउब'आ सोरबा मे होननानै गाबो नामा जाम्बि जाम्बि होनथारो मालायबा मा होननानै गाबो दाउब'नि गाबनायखौ आं मिथिया थावलै माबा हाग्रा हाग्राल' थाबायनो नांगौसो बोखथिंबाय थायो नुवाखै खालि जिं जिंल' थाबायो बे लेथ्रानिया मोसौ फिसा दे होमबा लोगोफोर नायलांबाय थादो जोंनि गसाइगावनि गान्धी नोगोरनि लामाखौ माबायदि फोथारसो आरो दुब्लिबारिनो लामाखौनो बानायाखैबा नै सेंसनखौनो लाबोआखै जों ना गुरग्राया बेफोर गासिबो दै लोमजोबो फुरा ना मोनखायोमोन आरो देग्लाय बांद्रायखौनो मोनाखै लोगोफोर नाखौनो नै बिसिनिजायबो नायदो लेथ्रा गोजाजोब नै दाखालिनि मासरुम मेला खालामनाया नुदों बेयावबो लेथ्रा खालामबाय फोसाबफिना सालाफ्रा दे थाबायना नों अबेथिं थाबायनो गोसो फै द्रेक्सिन फै थाबाय दे थाबाय नुबाय बे ना लामाया अबेथिं थाबायो केस्रामिना अबे न'आव थांनो नागिराब्रा बेलाय अबे जेबो जायाखै मालाय न' लुदों नै मालाय बिल्डिं बानायदों साथासिगोनलाय सब न'आनो न' जाजोब्बाय आरो आगोल मानि बेयावहाय न'आनो गैयामोन लोगोफोर खालि गोजाजोबथ' बेफोर गासिबो गोदान फैजोबनायसो आरो नैबेफोरबो गोदान नैबेयावबो न' जाबावसिगोनसो दा बावैनो नै माइआ नैबेयाव जों आगोल मानिमुनि खाफैयोमोन माइ गायदों फिथाइ थायबाय आरो माइआनो माइ फिथाइ थायबाय नै माइ फिथाइ थायबाय एसे थायबाय एसे थायदों जोंनि मामिखौलाय बेयाव मारैथो मोननांगौ जाखो सनालिया बिमा नागिरफैलाबायबायहाय लामायाव फैनानै माइ देखायनाया माबा बिमासो होनबाय फैदो दलद थायाहाय बेखौ लाबोला गाबोननिफ्राय फुरा माइआ जा मोजां जादों नैबे बारा मोजां जायाखै मोजांसिन जादों आरो थाव फैदो मानो नांगौ जाखो आथिङालाय नै बेयाव सैमा दं दानाबा सोंजासिगोनसो बे सैमाया सोंगोन नामा रेक्सखौ सोंगोन नामा बियो सोङो ना मायोथाय दा रेक्सआ मिथिया सोंगोन खोमा दा रागाल' जोंलायलायथोंसै नुनानै गिबायसो आसोला माथो नै नुनानै गिबायसो गिनानैसो खारलांबाय जोंना आरो होसोबावो फाग्लासो आरो नै खिबुथिंबो मासे फैबावदों दाउब'आ जोंना आरो गिखाया आरो रेक्सआ बै मानसिफोरनि सैमा जोंना गिखाया रेक्सआ सैमाफोरखौ नै लोगोफोर न' सिङाव थानानैसो दावराव आरोखिना सिंनिफ्रायसो दावराव गिख'खा नालाय नै गिख'खा मा नोंहालाय गियोसो गिख'सो जोंनि रेक्सखौनो गियो थाबाय थादो मा खाब्रा दनखा ना जोंना रेक्सआ ना रेक्स गिखाया आसलसो जोंना रेक्सआ
जिहांबो खाथियाव गैया मा जाखो नोंना जायगाया हमनाया जायासै ओरै बारै सनालाय हमनाया जा दिगदार मोनथारबाय आरो बिसोरना आंनाव हमथानांला ने थाबायदो थौ मानोथ' हमथानांलायगौ जाखो हारसिं थाबायजायोना बे हाइरड नङाना थाबाय भिडिअ लाबाथाय मानसिफ्रा जा नायो आरो बिसोरना लोगोफोर ओमफ्राय आङो लाजिनोबो ओंखारलायलाङो बानायबाय थायाबो नालाय भिडिअखौहाय ओमफ्राय होनबाबो आरो लाजिनायखौ दोनथ'नांगोनबो ना लोगोफोर लाजिबाय थानानैथ' जाया नङा होनबा नै नानिनो लज्जालांसो होलाङो रेक्सखौ होलाङो रेक्सखौ होलाङा थौआ माने आंनि सिगां सिगां थाबायो ओरैजाय जोंथिं थाबायो मानसिफोर बिदि गल' गल' नायबाथाय लाजियो लोगोफोर माने मानसिफोरनि सिगाङाव बांद्राय बानायनायबो जाया नालाय बेनि थाखायनो लाजिनोबो ओंखारो आरोना लोगोफोर दे होमबा लोगोफोर नायलांदो आसोला खारदाव होलांथारबाय रेक्सथ' गिजायोल' मानसिफ्रा मानो गियोथाय इसिबां सैमाखौ फिसिनाय सैमाखौनो मानोबा गियो जेनेबा बायह्रानि बिदि लामाफ्राव थालाबायनाय सैमाबा गिथावजागौ न'आव फिसिनाय सैमाखौसो गियोहाय सोरबा माने अभार एक्टिं रागा जोंथारो आंहा बिदिखौ बन्दन अफिस बियो बन्दन अफिस बास स्टेन्डनि बन्दन अफिस थौ दे मा जाखो साइकेल फैगौनो नै लोगोफोर दिनै जोगोनार बिजौ न'नि बे दोंनै दोंथाम दंमोन आरो बेखौनो एवनानै जानोसै आङो बोरायाबो जाया बिबोनांजों आंजोंल' जानाय जागोन सायना लागासै र' लोगोफोर होनबा सायखांबाय नै लोगोफोर फाइनालि एसेल' जाबाय आरो नै बेखौनो एवनानै जानोसै दे होमबा लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो फोजोबथ'नोसै बांद्राय गोलावबा नोंसोरबो नायनो बायोना लोगोफोर दे होमबा लोगोफोर नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनफिनगोन